खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां दिदोम दैमारि बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हिमानि बसुमतारी खन्थाइखौ दानिया जागायजेनसिगोन बिथांनि खन्थाइनि मुं नेवसिलांबाय नों सना नेवसिलांबाय नोंदि आंखौ सानाखैमोन आं सना नोंदि आंखौ नेवसिलांगोन नोंदि आंखौ मुगैलांबाय हाजासे दुखु थाबाय सना नोंखौ मोनैयाव नों जाहैबाय गिदिर गोलाव नखरनि आं जाहैबाय सासे बेखार सेंग्रा नोंखौ सानाखैमोन सना नोंदि आंखौ बेखार होननानै नेवसिगोन हाजासे हांमा थाबाय आंनि जिउआव आंनि गोसोआ खांग्लिङो सना नोंनि थाखाय अरायबो नोंखौ मोननो हास्थायो सना नोंजों नेवसिजानायानो आंनि खाफालसो सना खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों